गुबुन हारि बांगाल हौवाजों नैबे बिनानावा माने मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों। बेनि सायावहाय जोङो दा बे मानसिया बेंगलर हस्क'टी एरियायावहाय थायो होननायलाय जोङो माबोरैहाय बेबायदि भाइराल जाखो, माबोरैहाय जोंनि बर' माहारिनि बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों बेफोरबायदि भाइराल जाखो, जों बेनि सायावहाय सुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे धामाका भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। जानो हागौ बे समाव नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों नुखाबायबो आरो नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लानो बुजि मोनगोन बे भिडिअआ माबोरै जागोन आरो माबायदि जागोन। नोंथांमोना जानो हागौ एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल आरो बेजोंनो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला थ' जियानो जा लोगोफोर, गिबियावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिनो लांना होग्रोनि। नोंथांमोना जोबजासिम नाय आरो बिथांखौ दिनैनि दिनावहाय बै आइजोखौ माबोरै हमखो नोंथांमोननि सेरावहाय बेखौबो आं फुरा नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांगोन। गिबियावनो नोंथांमोना नैबे मोनसे बे आइजोनि जिहेतु भाइरेल जानाय भिडिअखौ बेखौ नायग्रो आरोना लोगोफोर। बांगाल हौवासो, ओमफ्राय नैबे हिनजावाहाय बोसोरब्रैनि आगोलाव गावनि फिसायखौ गारना थांदोंमोन आरोना बियो। ओमफ्रायो दा बे गाव गारनानै थांनाय हौवाखौबो जायगायाव खारफालांदों हौवाजों। बे हौवाखौ गारनानै बियो नैबे बांगाल हौवाजों दा थागासिनो आरोना बियो बांगाल हौवाजों दा माबागासिनो आरोना बियो एकदमबारे सानैजोंहाय दंगासिनो बिसोरो। गाव जाय खारफालांनाय हौवा बे हौवाखौ बियो मा लांखायावनो गारखाबायमोन आरोना बियो। ओमफ्रायो गारनानै नैबे बांगाल हौवाजोंसो दंगासिनोखामोन आरो बियो। ओमफ्राय बे मानसिखौ नोंसोरो बहानि आरो बबेनि नोंसोरो मोजां नायबानो सिनायगोन आरोना सनाफोर। मोजाङै नाय बे हिनजावखौ। बे हिनजावाबो हौवा गोदान गोदान लाग्राखा आरोना, हारसा बांगाल माबा बिहारि सिन्थाय लालाय लांबायनो बियो। मोजां नाय सिनायखागोन नोंसोरो बबे जायगानि। आं नामखौबो बुंला, जायगानि नामखौबो बुंला, बेनि नामखौबो बुंला आं। नोंसोरो मोजाङै नायबानो सिनायखागोन सनाफोर। समाव नोंथांमोना बिथांमोननि जिहेतु रिल्स भिडिअ भाइरेल जानाय बेखौ नुखाबाय नङा होमब्ला? थ' बेनि गेजेरजोंनो बिथां जिहेतु आइजोआहाय बांगाल हौवाजों माबायदियै बबे बायदि आरो बोरैहाय थानानै बिथाङा गोदो हाबा जाखांनानै आरो दिनै फिन खेबनैफोरबायदि बांगाल एबा बिहारिफोर बायदि हौवाफोरजों सासे नङा सानै साथाम बेफोरबायदि लाबाय होननानै बुंनाय खोनादों। थ' बेखौ दिनैहाय बबे जायगायाव आरो मा जायगायावहाय बोरै हमनानै मोनखो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं फुरायै दिन्थिलांगोन। नोंथांमोना जोबजासिम नाय, स्किप खालामनाङा। आरो स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ माब्लाबाबो बुजि मोननाय नङा। ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन आरो बुजि मोनखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामनायासो सिदानो भिडिअखौ दिन्थिलांसै। नोंथांमोना जोबजासिमल' नायलांदो। थौदो बिदिब्ला। सिगाङाव आं बे भिडिअखौ होना होगोन। बे भिडिअनि सायावहाय भाइराल जागासिनो नङा होमबा, गुबुन हारि बांगाल हौवाजों नैबे बिनानावा माने मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों। बेनि सायावहाय जोङो दा बे मानसिया बेंगलर हस्क'टी एरियायावहाय थायो होननायलाय जोङो माबोरैहाय बेबायदि भाइराल जाखो, माबोरैहाय जोंनि बर' माहारिनि बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों बेफोरबायदि भाइराल जाखो, जों बेनि सायावहाय सुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय जोङो दा थि जायगायावनो सौफैनानै दा जों बेनावनो माबोरै भाइराल जाया, मानि थाखाय भाइराल जाया, जों बेखौ बिनिफ्रायनो सोंनानै लानो सानदों नोंथांमोन। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। मोनसे भिडिअ फुटेज लानानै हंगारनाय बा भाइराल जानाय नङा होमबा। दा बे मानि थाखाय जादों, नों माबोरैहाय गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि जादों, नोंखौथ' जोङो मिथिगौ। नोंहा हाबा जाखानायमोन अलरेडि। दा बिनि सायाव जोंनो खेंफोरथि नांगौ आरोखि। रायजो राजाफोरनि सिगाङाव हरबानो जाबाय। खुलुमबाय आइ आफा गासिबो, बिदा फंबाय गासिबो, बिब' बिनानाव, आंनिनो गामिनि गासिबो आइ आफामोन। दिनै आं नैबे मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादोंना, बेनि थाखाय भिडिअ लादों सारमोनहा फैदों आंखौ रायलायनो। नोंनि नामखौ खोन्थाहरग्रो दे। आंनि मुङा प्रिमिता नार्जारी। गामियाव आंखौ गामिया मा गामि? थालिरबारि। अबेनि? थालिरबारि, खुंग्रिं थालिरबारि, चिरां डिस्ट्रिक्ट। चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारी होननानै गाबज्रियो। ओमफ्राय दा बे भिडिअ भाइराल जागासिनो। दा आंजोंनो जे थायोमोन बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव, गथ'बो दंखायोमोन। बे भिडिअ भाइराल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा, बेखौ जोंनो नांगौ। बे भिडिअआ आंनिनो सार। ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै। माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय, जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया। मा नाम बिनिया? बिनिया
बिद्दाव नार्जारी बुङो ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारी बुङो आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो। नामा ओमफ्राय मोनथाम नामा? नामा मोनथाम नामखौनो आलो बेयो आलो बबेनि? लाजोबो। बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार। ओमफ्राय दा माने बे भिडिअ भाइराल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार। मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय बुंबाय थाबाय मानि माने बे जाहोनाव नारसिना? गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव पालसार गारि। बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन। 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुर जुबुस्थि भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन। दा बियो साइडआव थाबाय गावस्रा ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने फैसा लादों आरो फैसा जादों आरो बिनिफ्राय फैसा जानायखाय बांगालनिफ्राय बेसेबां जाया? 15,000। 15,000। औ दा बे 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों? भिडिअखौ बानायहोदों। ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय ओमफ्राय आंबो हमथास्लाबनो हायासै माने दा भिडिअ नोंबोथ' बानायफ्लांबाय। बुजिनांगौमोन ना सासे बर' बिमा जानानै, नङा होमबा? सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ। नोंनि हौवाया आं लानो गोसो गैयामोन। मा होनो आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय। ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा थांफानाय जादों आरो बेजों। ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय। जोंखौ सानैजों दोनबाय, गावस्रा साइडआव थाबाय। ओमफ्राय आंनो खालामदों आरो भिडिअखौबो आंनो खालामदों। ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन। ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो। ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो। ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै, बुंबाबो लाया। दा माथो खालामनो ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय। दा हमजाफैबाय। हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों, आंखौसो लेखसन हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो। दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समाव नोंहा हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव। नंगौ दा? नंगौ, आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ। दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव। आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों। 10 बोसोर जाफैबाय दा। गथ'आ सोरजों दं? गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ। दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावोना गैला? जेबो सोमोन्दो गैया, जोंहा जेबो सोमोन्दो गैला। डाइभर्स जाबाय गामियाव नामा? डाइभर्स जाखाबाय, माने गासिबो डिसकास जाजोब्बाय। बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया? भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार। डाइभर्स जाखांनायनि उनाव? ओहो, डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार। बेखौथ' डाइभर्स जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानाया। भाइरेल जानायाथ' दासो, ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय, दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय। माने आंखौ हमहोदों होननानै माने गावनि बिबाजै असे आरोना बे रमला नार्जारी होननाय, बेनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै आंखौ गाज्रि बिदिनो बायदि बुंनानै हरहोदों आरो बुंदों। ओमफ्राय जोङो गासिबो न'खरै फेमिलिसो थायो। गासिबो आइ आफामोन, बाबुमोनबो दंजोबो, गासिबो जयैनो दंजोबो। गावनो बेबायदिनो खालामहोबायबालाय आं माथो खालामनो। आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो आइमोन आफामोन गासिबो बिब' बिनानाव जा गामिनि, आंनि आंगोनि गामिनि रायजो राजाफोर, आंखौ निमाहा होदो। गोरोन्थि जाबाय। आंनि गोरोन्थियाथ' आंनि नङा, होमब्लाबो आंनो भिडिअ खालामनाय हिसाबै आंनि गोरोन्थि जाबाय। आंखौ निमाहा होदो। निमाहा होदो रायजो राजाफ्रा, बे आंनि फिसाजोनि थाखाय। दाथ' आंजोंनो जयैनो दङ नै फिसाजोआबो। बेनोमोन लोगोफोर भिडिअ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय। थ' बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो सानलासै। जाबायदि बुंनांगौ, जाबायदि मोन्थिलांनांगौ, नोंथांमोना बिथां आदामोननिफ्रायनो मोन्थिलांखाबाय आरो बुजि मोनखाबाय बोरै हमजाखो आरो मा जाहोननि थाखाय दिनै बिथांमोनखौ बबेयावहाय नागिरनानै मोनखो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, जोबथारनायाव आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसेल' बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामो। बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोननि सेराव आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय।
बेजोंनो नोंथांमोना आरो बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो। जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।